IPFT long live, long live, long live. Tipraland long live, Long live, long live. Tipraland long live, Long live, long live. long live, Long live, long live. Like Hambai, Mia 19 तारिख February 2021 फास हालनि जरागो तिरफ्रा हास्तेगो काइसा लाइबुमा सैजाखा कटर फाइगै तमानि हुमाले चिनि थानसानि लामागो याप्रि सेलाइखा IPFT तै तिरफ्रा तमानि हुमाले IPFT 2009 नि सिमि तिरफ्रा हास्तेगो जे एडिसि आम सैनो तैगै कताल हास्तेब स्नागानि बांगै सबा खलाइफिमानि उ जरागो आंचलिक नि बिसिंगो सुदु IPFT मथा सिमिनो तिरफ्रालेन स्नामनानि बांगै सबा खलाइफै उ जरागो ताबक लाइके खातुमानि नि कक तंथुमानि कक तिरफ्रा हास्तेनि जत्तो आंचलिक बदलक ताबक जत्तोनो साइमानखा तिरफ्रा सारनो मोथांगा निखे काइसानो लामांसिगो जे तिरफ्रालेन स्नामगानि बांगै आबनो जत्तो खरांथि सालायगानि बांगै थानसानि लामागो फाइलाइमानि बांगै तैसिनि महाराज न प्रदुबनो ब्लाइके जों हामबायमाया फारो सिनि तेलेमारा डिविजन तरफ থেকে जों ब्लाइके हामबायमाया फारो बबो हायनो ताबक एकमात्र लामा तिरफ्रालेन काइसानो तंसिगो हनै तिरफ्रालेननि खरांनो बति सागानि बांगै जत्तनो तिरफ्रा सानि जारा लिडार तंनाय रगनो थानसा खलायगानि बांगै बताव याप्रि सेमानि बांगै सिनि महाराज प्रदुब किसनो ब्लाइके हामबाय गाहायनि बांगै तिनि जों हामबाया फारो तिनि सिनि तेलेमारा डिविजन आमचनि बिसिंगो दक्षिण गगलनगर रिजनल कमिटिनि बिसिंतै सिनि महाराज प्रदुबनो जों लामसगो तिनि जों बनो खाबाय लामसगो तमानि हुमाले तिरफ्रालेननि सबागो बबो हायनो जोंनो थानसा खलायगानि बांगै खरांथि सागानि बांगै थानसानि लामागो जोंनो फुनुकमानि बांगै जों महाराजनो ब्लाइके हामबायमाया फारो बनि बिसिंगो बोसकांनि 24 तारिख फेब्रुवारि नि सालो खुमुलुंगो काइसा स्टेट लेभेल ग्यादारिं नाय ओ ग्यादारिंगो सिनि तेलेमारा डिविजननि बरगराव जत्तो जों पाल पालके थांलायगानि बांगै ब्लाइके तंथलायजाक ताबक सिक्ला चालायरक जत्तो तंथलायजाक बनो रोगै बोसकांनि 22 तारिख तांसालो सिनि तेलेमारा डिविजन तरफ থেকে जों काइसा भाइरेलि खालायनाय अतर खाइ भाइरेलि जत्तो तेलेमारा डिविजन आमसयगो जों गुरिगै प्रचार खायनाय तिरफ्रालेन नि सबानो जों जत्तो फालबाक्सा खाबाक्सागे याप्रि सेलायगानि बांगै जत्तो फाइबायदि होनै जों खुमुलुंगो फाइबायदि होनै जों जत्तो एरियागो जों प्रचार खायनाय हायनि बांगै जों ताबक सिनि दिनैनि अ जों हिमबतक खालायग्रा सिनि महाराज प्रदुबनो जों लामसकमानि बिसिंतै सिनि दक्षिण गगलनगर रिजनल कमिटिनि बिसिंतै जों सिनि महाराज प्रदुबनो हामबाया फारै आसा साइन कपारेटर जथुमा